ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ गिबियावनो आङो जासिहरग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नायगिरि साफ्रोमखौबो आंनि बे भिडिअखौ स्किप खालामालाजासे जोबजासे नायलांगोन आरो बिथां कमेन्टारफोरनि जे कमेन्ट, बे कमेन्टनि गेजेरजों माबा मोनसे फिसाब्लाबो मिथिनो बा सोलोंज्लायनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो मिजिंथिहरबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोननो आङो बे समाव फरायनानै खोनासंहोनि बा बिथांखौ आङो सिनायथि होनि, बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों, नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। बिथांनि नामानो जाहैबाय जासमी, ओमफ्राय MOC बेबायदि आङो मोनदों। फराय ससेनिफ्राय बिथांनि नामखौ नुनो मोनाखै, थारमाने आङो बेखौनो हमनानै लादों बिथांनि नामा जाहैबाय जासमी मुसाहारि जानांगौ आरोखि। जिखियानो जादोला, बे समावहाय आङो बिथां जासमी मुसाहारिखौ आङो स्पेसियेलि वेलकाम खालामनानै लादों दिनैनि बे भिडिअआव, आरो बिथांखौ आंनिफ्राय हाजासे थेंक इउ बिथांनिसिम आङो जासिहरग्रोनाय जाबाय। आरो बेल' नङा, बिथां जासमीया जुदि आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आं बे समाव मिजिंथिहरबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै जों बे समाव खोनासंनानै मिथिनानै लाग्रोदिनिलाय बिथां जासमी मुसाहारिया आंनो मा कमेन्ट हरदों आरो बिथांनि जे कमेन्ट, बे कमेन्टजों जोङो मा सोलोंनो हायो, मा मिथिनो हायो, बेखौ जोङो एसे गोथौ बुजिनानै जों लादिनिलाय। बे समाव डियार भिउवार्स, जासमी मुसाहारिया आंनो बेबायदि कमेन्ट हरदों, खोनासंदो। सार, जोङो मानो सैतानखौ होयननांगौ? मोनसे भिडिअ लाबो। खोनाबायना? गुसुं कमेन्ट हरदों बिथां जासमीया। मा होननानै बुंदों? सार, सैतानखौ जों मानो होयननांगौ? मोनसे भिडिअ लाबो। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां जासमी मुसाहारिया आंनो मा कमेन्ट हरदों? बिथाङा बेखौनो मिथिनो लुबैदों जे सैतानखौ जों ख्रिस्टियानफ्रा बा जों मानसि सुबुं माहारिफ्रा मानो होखारनो नांगौ, मानो होयननो नांगौ, बेनि सायाव भिडिअ लाबो होननानै आंखौ खावलायदों। So, my dear viewers, with my small knowledge regarding this comment, I want to share who are watching right now my video. ना जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि उन्दैथार मेलेमजों नोंथांमोनजों शेयार खालामनोसैलाय। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, गोबां मानसिफोरनि फोथायनायाव, that means गोबां मानसिफोरनि सैतानखौ मिथिनो मोननायाव ना, सैताना सासे हिंसा खालामग्रा, आरो बेल' नङा, सैताना सासे गाज्रि खालामग्रा, बा सैताना सासे आनजाद लाग्रा, आरो दिनै बेल' नङा, सैताना सासे मा खालामग्रा? इसोरनि इच्छानि बेरेखा खालामग्रा, इसोरनि इच्छाखौ बादा खालामग्रा। आरो दिनै बेल' नङा, जों मिथिनो मोनबावो सैताना सासे मानसिखौ पापआव दैदेनलांग्रा, आरो सैताना सासे सुबुं हारिखौ इसोरनिफ्राय गोजान खालामग्रा आरो थैनायाव दैदेनलांग्रा। ना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै सैताननि खामानिखौ बेफोरबायदि होननानै जों दिनै मिथिनो मोना। ना बेनिखायनो सैतानखौ जानांगौ जों सुबुं माहारिफ्रा सैतानखौ जों होखारो आरो सैतानखौ दिनै जोङो होयननो नांगौ। ना आङो मा बुंदोंमोन अनजाग्राफोर? खनसेबाव, सैताना सासे हिंसा खालामग्रा, आरो ना गाज्रि खालामग्रा, आनजाद लाग्रा, आरो बेल' नङा, इसोरनि जे इच्छा बेनि सायाव हेंथा होग्रा, बादा खालामग्रा, बेनि बेरेखा खामानि मावहोग्रा, आरो मा खालामबावो? मानसिखौ पापआव दैदेनलाङो आरो मानसिखौ सिथारबावो पापआव। ना बायदि बायदि गोबांथार सैताननि दिनै खामानिफ्रा। अब्ला बे समाव फैदो जोङो बेखौ मिथिनानै जोङो लाबावदिनि। दा मानो सैतानखौ होयननो नांगौ, बा सैतानखौ होखारनायाव जोंहा मा मुलाम्फा दङ, बा मा मोनदेरनाय दङ,
बेखौसो दिनै जोङो गुसुङै एसेबाव जोङो मिथिनानै लानि बिथां जासमि मुसाहारिनि कमेन्टजों लोगोसे थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना सैतानखौ होखारनायनि मुलाम्फायानो जाबाय जे जों सुबुं हारिफ्रा जे सैतानखौ जों होखारो ना गावबागाव फोथायनाय गावबागाव धोरोम खान्थिनि नेम खान्थिनि गेजेरजों सैतान गाज्रिफोरखौ डेभिल बा इभिल स्पिरिटफोरखौ जों दिनै जोंनि न'निफ्राय ना जोंनि गामिफोरनिफ्राय जों दिनै होखारो जोंनि बेमार जानायनिफ्राय समस्या जानायनिफ्राय जों होखारो दा बेखौ होखारनायनि मुलाम्फायानो जाबाय सैताननि जे गोहोम खोख्लैनो हानाय जोंनि सायाव मिथिबायना सैताननि जे आक्रमण खालामनो नासयनो हानाय जोंनि सायावहाय मा जायो बेनिफ्राय जोङो उदां दिनै जोङो जानो हायो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मिथिबायना खनसेबाव सैताननि जे जोंखौ पापाव दैदेनलांनाय सैताननि जे जोंखौ आक्रमण खालामनाय नासयनाय आनजाद लानाय ना समस्या लाबोनानै होफैनाय बेनिफ्राय जोङो उदां जानो हायो माब्ला जेब्ला जोङो सैतानखौ जों होखारो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मा जाबावो उदांल' दिनै जोङो जानो हाया मा जानो हायो जोङो धोरोमनि लामायाव जों दिनै बिराद मोजाङै आवगायलांनो हायो आरो जोङो मा जायो इसोरनि खाथि जों दिनै जानो हायो बा इसोरजों मोजां रोखोम जों दिनै सोमोन्दो लाखिनो हायो मानोना सैताना जोंखौ इसोरजों खाथि जाजानायखौ लुबैया मानोना सैताना जोंखौ इसोरजों मोजां सोमोन्दो थाजानायखौ दिनै लुबैया अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो सैतानखौ जों दिनै होखारनो बा होयननो नांथारगौ आरो सैतानखौ होखारनायनि मुलाम्फा मोननायफ्रा दिनै बेफोरनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बुजिनो मिथिनो मोनबाय जे जों मानो सैतानखौ होयननो नांगौ जों मानो सैतानखौ होखारनो नांगौ ना सैताना बिराद गाज्रि बेनिखायनो जों दिनै सैतानखौ होखारनो नांगौ आरो सैतानखौ होखारनो हाब्लासो जोंहा दिनै मुलाम्फा दङ आरो धोरोमनि लामायाव आवगायलांनो हागोन गोबांथार समस्याफोरनिफ्राय जों उदां जों दिनै जानो हागोन आरो सैतानखौ होखारनो हाबासो सैताननि जे जोंनि सायाव गोहोम खोख्लैनाय बेनिफ्राय जोङो फ्रि जों दिनै जानो हागोन आरो इसोरखौबो जों दिनै गाहाम मोजां दिनै जोङो खुलुमनो हागोन आरो बेजों लोगोसे संसाराव थांना थासान्दि जों मोजां देहाबो दिनै जों मोननो हागोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो सैतानखौ होखारनाया इनायनो गोनांथार आरो बेनिखायनो जों सुबुं माहारिफ्रा सैतानखौ दिनै जों होखारो थ' बे समाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै बिथां जासमि मुसाहारिनि कमेन्टजों लोगोसे बुजिबाय मिथिनो हाबाय आरो दिनैनिफ्राय सैतानखौ होयनगोन आरो सैतानखौ होखारनायनि बा मानो सैतानखौ होयननो नांगौ बिनि मुलाम्फाखौ खुब गाहामथारै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं कमेन्ट भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय